थुमनाय रंना सिनी तिनी नि डेपुटेशन फाइ कवरेज खालामना बागै जों तिनी टीएसयू सेंट्रल कमिटी नि अंगै ट्राइबल वेलफेयर नि थाने तिप्रासा रंग सोरंनाय रंनि जों जानना तुयै जों प्राय 6-7 टा डिमांड ना तुय ओ जागा फाइ माने आसिनी पुइला डिमांड तंग माने नरक साइमानना बिसि ब्रुम ब्रुम न जरा सिनी एसटी कैटेगरी नि जे स्टूडेंट तंगनाय बरंनि स्टाइपेंड इशू अब बिसि ब्रुम ब्रुम न होय तो जों बिसि ब्रुम ब्रुम न टीएसयू नि अब खाकी डेपुटेशन रो इनका ताकले बिसिबो रेखा फेखबा जों ट्राइबल वेलफेयर नि डायरेक्टर बे कक सामने यागला जे कक रेखा फाइनाय सेप्टेम्बर मासनि 15 तारिखनि बिसिङो ताबुकसा जराते जे स्टाइपेंड हाबियखौ बरक जतनि स्टाइपेंड क्लियर रंनायनि कक रेखा जोंबो बिनि ककनो नाहारै जों नासिंनाय फाइनाय 15 सेप्टेम्बर जरा आबनि यागला फाना जति हाबिया हंका जों टीएसयू सेंट्रल कमिटी नि होइते जों कायसा कतर चबा खलायनानै बागै जों आबाहाय प्लेनिंग रं नाहारजा जेहेतु बोसोनो जरा रेखा 15 तारिखनि बिसिङो सेप्टेम्बर मासनि स्टाइपेंड हाबबायनाय के जों जरा नासिंखा कोनो के बिनि परे गानागिनि माध्यमिक ताइ 12 जरा एसटी स्टूडेंट कैटेगरी तंगनाय 80% मार्क तै जरा पास खलायनाय रगनो दशरथ देव मेमोरियल जे अवार्ड नि मुगै थांनाय हापांग जे कायसा मेरिट अवार्ड रही तंग माने प्राय अब मेरिट अवार्ड प्राय रां 10,000 हाइके चुबाचु खाय तंग माने तिप्रासा रं सोंनाय रगनो ओ चुबाचु किन्तु ताबक स्टिल ओ 2-3 बছর पुरा मथाकजा के जों आबनाते एसे आपिल खायका जे सिनी एसटी स्टूडेंट तंगना जे दशरथ देव मेमोरियल जे अवार्ड मेरिट अवार्ड ओ अवार्ड नाते एसे दाकी दाकी चालू खायना बागे थार जे सिनी डिमांड तंग माने बीएड ताइ नार्सिंग ए परिनाय जरा बीपीएल कैटेगरी खबजांनाय एसटी स्टूडेंट रगनि बरंनो जाते फाइनेंशियल वन सपोर्ट टाइम रजागै तंग माने अब जों इदानिं मथाक जागै तंग माने फियाकेबा आबोबा ट्राइबल वेलफेयर नि डायरेक्टर ककरिखा आबो बरक काहामके नायखंनाय आबो दाकी दाकी रजांना अंतो आबनि यागुलो तंगो नरक साइमानो एडीसी हापां आईआईटी आईआईएम जे फातार हास्तेनि जे 20 टा टप रैंकिंग इंस्टीट्यूट नि अंडर जरा परिना बागै शेप माननाय सिनि तिप्रानि तिप्रासारा बरंनो चुबाचु खायमाना बागै एडीसी गवर्नमेंट थांनाय बिसि रग प्राय लाख कायसा रां बरंनो फाइनेंशियल सपोर्ट खायो ओ सिस्टम जाते सिनि स्टेट गवर्नमेंट बो चालू खायतो खनै जों ट्राइबल वेलफेयर नि थ्रुते आपन कायसा आफिल तनखा आबते कायसा अंखा आबो खूब नांको माने तिप्रासारनि कायसा फोक म्यूजिक कॉलेज तंगो जों साइमानो दिनि तिप्रा हास्तेवा अब थांनाय याक्षी बदलनि हापां आबनो स्नामि कलां माने तिप्रासारनि श्री सिटिनि कल्चर रंना हामजागै बा डेभलप खायनाय बा फियाकबा ओ जागाव गोबां माबाहाय गेस्ट फैकल्टी दङ बरंना ताबुसा जराति रेगुलार खालायजागजोबो तो सिनि टीएसयू नि सेंट्रल कमिटी नि पक्ष থেকে जोर दाबी तंगनाय दाक्ति दाक्ति बरंना ओ गेस्ट फैकल्टी रंना रेगुलार खालायना हो आबनि परे तंग सिनि कॉलेज हॉस्टेल नि बागै थांनाय जे याक्षी हापां प्राय 20 कोटी हाय रां कायसा बरक रां सेंक्शन खालायजाक दं माने फियाकबा ओ रां ताबुसा जराति सेंक्शन खालायजाक फानो ताबुसा जराति ओ सामं खूब स्लोली चलै दं आबागे दाक्ति दाक्ति जाते ओ कॉलेज हॉस्टेल नि सामं पायरना अंख लास्ट जेता सिनि डिमांड आबो बेलेन नांमाने बेलेन खा खामचुसा आबंखा नरक नुगुइ मानखाना एडीसी नि जतनि से टप स्कूल तंग माने खुंपु एकाडेमी आबो याक्षी हापांनि जरागनो सनाम जामाने फियाकबा ओ जागाव जे 42 जन स्टूडेंट बरंनि 1 बছর कैरियर पुरा नष्ट होई थांका जे रां रक सालाय माने यागलो जे प्रॉब्लम क्रिएट माने से ओ 42 जन स्टूडेंट नि बरंनि जे 1 बছরनि बागै बरंनि एडुकेशन कैरियर लॉस होई थांका बा शेष होई थांका बरंनि बायबो जों ट्राइबल वेलफेयर नि थ्रुते स्टेट गवर्नमेंट नि एडुकेशन डिपार्टमेंट नबो जों रिक्वेस्ट खालायगा बरंना वन टाइम बायबा बरंनि जों जानो किसा नासिंनानै बागै जों आबनो निसुनो तुइनो फायमानि जोंनि तामहिनते टीएसयू सेंट्रल कमिटी नि होइते जों जे डायरेक्टर बाय कक सालायखा बोसोनो आश्वास रिखा सिनि जे नांको माने ककरक तंग माने आबनो फुलफिल खायनाय फेकबा जों आबो बनो कक रिखा जेहेतु जों स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन टीएसयू जत जरानो तिप्रासा रं सोलोंनाय रंनि हामख्रायनि बाय सामु खाय दङ बेखौ जरानि बिसिङाव जति अंगिया हंके जों कतर चबा नखरनाय गा तिनि ओ डेपुटेशन आं ताबुक जों बाय बाक्सा फाइ मानजाखबा सिनि बदल दङ सिनि टीएसयू सेंट्रल कमिटी नि आचुकफां एबा खबा प्रेसिडेंट कमरेड नेताजी देपरमा यांग जॉइंट सेक्रेटरी बयार देपरमा yang अंकित मुरासिं yang बादल दङ yang स्टेलिन दङ जों प्राय 6 जननि कायसा बदल ओ जागा फाइका डेपुटेशन रिका सो आबाहायनो कयनाय जरा रं सुरुंना नाय तंनाय जों नरंनि बाय चबा खलाय दङ फाइनाय जरा रग आबाहाय नरंनि मेजर इशू बा प्रॉब्लम अंखे आबनि बायबो जों खरां दिसानाय जनो हामबाय नरक जतन बेलाखिनो सना